खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै मोनसे जाथायनि थाखाय बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। आङो बिदि भिडिअ बानायग्राबो नङा आरो आङो बेबायदि भिडिअआव बारा रायलायनोबो गोरों नङा। दा बेखौनो फार्स्ट टाइम होननानै बुंजायो आरो। दा खोथाया जाहैबाय, गोबां इउटुबारफोरानो सावरायलायदों आरो गोबां इउटुबारफोरानो रायलायलायगासिनो दङ। जोंनि गहपुराव सासे फर्न भिडिअ बानायग्रा प्रडिउसार ओंखारदों। दा खोथाया जाहैबाय, बे फर्न भिडिअ बानायग्रा प्रडिउसारखौ आंखौसो सानगासिनो दं माने। दा गोबां मानसिफ्रानो आंनो कल हरनानै सोंहरदों आरो गोबां इउटुबारफोराबो बिदिनो आंनो मैया दाखालिनिफ्रायनो कल खालामगासिनो दङ। दा बे फर्न भिडिअ बानायग्रा चेनेलनि मुङानो जादों व्हाट्स लाइफ अल भिडिअ ना मा होनदों, खिन्थु आं भिडिअफोरखौ नायफेराबो मिथिफेराबो। जेब्ला सानै साथाम इउटुबारफोरा आंनियाव कल हरो अब्लासो आं माने जाथायखौ मिथिना मोनो आरो, नङाबाथ' आं माने जेबो खोथाखौनो मिथिया। बिनिफ्राय दाखालिबो बाक्सानिफ्राय कल फैदों आरो मैयाबो दिखियाजुलिनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ मेहेर औवारि होननाय सासे इउटुबार, गिदिर इउटुबार फेमास, बेबो बिथाङा आंनो कल हरनानै सोंहरदों आरो। ओमफ्रायो आं खोथाखौ खोन्थाहरबाय, खिन्थु आंबो नायफेराबो मिथिफेरामोन आरो आङो बारा नाया बेबायदि रस भिडिअ बानायग्रा बिदिनो माखासे फाल्तु भिडिअफोरखौ आं बारा नायनाय जाया इउटुबाव। बाक्सानिफ्राय सासे फंबायनि आंनाव कल फैदों। बिथाङा आंखौ बुंहरदों, नोंथाङा मानो गाज्रि गाज्रि भिडिअ बानायबाय थायो होननानै, ओमफ्राय नोंथाङा बेबायदि भिडिअ बानायनायखौ गार। ओमफ्राय आंथ' बिजियावनो दङमोन, ओमफ्राय आं आसरित मोनबाय, हाब आंखौलाय सोर बेबायदि खोथा बुंहरलाबायखो गोदाव सोरावलाय। आङो मोनसे खामानि बिजियाव दंमोन, ओमफ्राय आङो फनखौ बिजि खालामना लाबाय। बियो बार बार आंनाव कल खालामबाय थादोंमोन। बेनिफ्राय उनाव आङो गोसो मोजां मोनैनि ब्लक खालामना लादोंमोन नालाय आं नाम्बारखौ, ब्लकखौ खेवफिननानै बेनिफ्राय आङो कल हरथारबाय। कल हरनानै जाथायखौ सोङोब्ला माने बियो खोथाखौ बुंबाय, व्हाट्स लाइफ अल भिडिअनि अनारा नों नामा होननानै। ओमफ्राय आंनाथ' बेबायदि चेनेल गैया, आंनियाथ' जे लाभ लाइफसो, आरो आं बेबायदि भिडिअ बानाया। होमबा आं आसरित जाबाय माने। ओमफ्राय आं फंबायखौ बुजायहरबाय, जायखौ नोंसोर सन्देह खालामदों गहपुरनि दा बियो होननानै आं सोंबाय आरोना। औ गहपुरनिनो, नोंसिनि गहपुरनिनो होननानै बुंबाय। ओमफ्राय फंबाया आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बहा मोननाय होननानै सोंबाय आं। ओमफ्राय बुंबाय फेसबुकनिफ्राय लादों। बेनिफ्राय आंनाव वाट्सएपआव माने आंनि फट'खौ हरलायलायबाय, बे नोंनो नङा जानो होननानै। औ बेथ' आंनो, ओमफ्राय आंहालाय बेजों मा सोमोन्दो दं होननानै आं सोंबाय। ओमफ्राय नोंनो ना अनारा होननानै। आं नङा फंबाय, बे मानसिखौथ' आं हमनानै होनो हायो। बियो जोंनि 2 बोसोर सिगांबो जोङो मोनसे अरखि फिल्म बानायदोंमोन। बेयावबो आंनि मोनसे नागिरो आं समखौ जेब्ला रिलिजआनो जायाखैमोन, गोदानसोमोन नालाय, मेथाइआबो मिक्सिंआनो जायाखैमोन। सोरनिफ्रायबा मोनखो बिबा गावनि इउटुब चेनेलाव माने बियो हगारनानै लादों। अब्ला आं बेखौ डाइरेक्टलि मिथिबाय। मिथिनानै आं थांबाय बिनि दखानाव। बियो दखान फिसा होयो। दखानाव थांनानै आं सोंहैबाय, बे नोंनि चेनेल नङा जानो होननानै। बुंबाय आंनिनो चेनेल होननानै। ओमफ्राय नोङो मेथाइखौ सोरनिफ्राय अर्डार लानानै बिदि आपल'ड खालामदों होनना सोंबाय। आंनिनो गोरोन्थि जाबाय होननानै बुंबाय। ओमफ्राय जोंबो जायगानि खाथिनि हिसाबै सिनायलायनायखाय जोङो जेबो खालामासै। बेबायदि मालायनि मेथाइफोरखौ अर्डार गैयाफ्रा मा, भिडिअफोरखौ अर्डार गैयाफ्रा मा बिदि आपल'ड खालामनाङा दे दिनैनिफ्राय होननानै आं बेखौ बुंनानै वार्निं होना दोनखानाय। दा मानसिफोरखौ बियो बुरबक बानायगासिनो दङ बे चेनेलाव। आरो गोबां उन्दै उन्दै फरायसाफोरा दानि समाव माने अनलाइनाव माखासे एग्जाम लिरदों बा अनलाइनाव माखासे भिडिअ नायनानै माखासे सोलोंगासिनो दङ। दा बेफोराव माने दानि उन्दै उन्दै गथ'फोरा बांसिन माने बे भिडिअनि सिङाव माने बेखौ बांसिन फल' खालामनो नायदों आरो। ओंखायनो बेयो साबस्क्राइबार आरो बेनि भिउफोराव गोबां बारायदों। आरो बे साबस्क्राइब आरो भिउ मोननो थाखायनो बे खामानिखौ बियो मावदों। सिख्लाफोरनि सोरनिबा वाट्सएपआव भाइराल जानाय भिडिअफोरखौ मोनो खोमा बिथाङा। मोननानै बेखौनो बियो आपल'ड खालामो। आपल'ड खालामनानै ओमफ्रायो बिदिनो इन्सटाग्रामनि, बेनिफ्रायनो फेसबुक लिंक बा वाट्सएप लिंक बेबायदि होयो। बे लिंकआव थांबानो थुबानो माने मोनगोन। बै सिख्लानि लाइनखौ खिन्थाना होयो आरो। खिन्थु माने सेंग्राफोरखौ बुरबक बानायदों माने बेथ' नङा।
जोंनियावथ' बेबायदि बर'फोरनियाव बेबायदि बेफार गैया माने अनलाइनाव, माने बे अनलाइनाव बेफार खालामनो सानदों आरो खिन्थु नङा, जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ बियो बुरबक बानायदों आरोना। दा बांसिन मानसिफ्रानो बेखौनो बिनि सिङाव माबा नुगोन साननानै बा माबा मोनसे मोनगोन साननानै सोरबाया जायखौ बेखौ इन्टारेस्ट दङ बे लाइनाव जाय इन्टारेस्ट दङ माने साबस्क्राइब खालामना लानानै बांसिन नायो आरो बिदिनो माथो होनबावनो आरो फेसबुकफोराव बिदियासो भिउबो जायो नालाय ओंखायनो बिदि खालामो। खिन्थु जोंनि समाजा मा जागोन, समाजखौबोथ' नायनांगोन ना। गावनि सायाव भिउ मोननो बा साबस्क्राइब मोननो थाखाय बेबायदि खालामोब्ला आरो सोरबा सिख्लानि भिडिअ मोनब्लानो बेबायदि गावनि चेनेलाव होयोब्ला बै सिख्लानि लाइफखौबो नायनांगोन। नों हगार गावनि माखासे रोंगौथि, माखासे एक्सपिरियेन्स, जुदि नों इउटुबारफ्रा। आंथ' भिडिअ बानायनो रोङा, आङो बांसिन मेथाइ लिरो आरो मेथाइबो खनो एसे एनै जा रोंगौ आं बेफोरखौसो हगारो आरो आं गावनि मेथाइफोरखौ। बेनिफ्राय बिदिनो मालाबा सर्ट भिडिअफोर बानायनाय जायो बा फिल्म बानायनाय जायो, बेफोराव आङो खामानि मावो आरो बेफोराव मावोब्ला आं मेकिं भिडिअफोर बानायनानै हगारो, बेल' आंनिया। आरो दाथ' आं भिडिअखौनो बांसिन हगारनाय जाया आरो आं सोलाबानो हगारनो बांसिन सोलाबनायानो जाया आरो ओंखायनो आं भिडिअफोरखौ बारा हगारनाय जाया। दा खोथाया बेनोसै, गावनि चेनेलाव फैफिननानै निमाहा बियोब्ला बयबो निमाहा बिजानो लुगैदों, निमाहा बिनानै जुदि भिडिअ हगारोब्ला बयबो मोजां मोनगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय बिथाङा निमाहा बिनांगौ निस्सय। बे वाट्स लाइफ अल भिडिअनि अनारानो जाहैदों जोंनि गहपुरनिनो सेसा बालाबारिनि फंबाय हांगामा बसुमतारी। फंबाय हांगामा बसुमतारी, आं नोंखौ मोजाङैनो मिथिगौ आरो मोजाङैनो सिनायो। नोङो पाब्लिकनि सिगाङाव, रायजो राजाफोरनि सिगाङाव गावनि फेसखौ दिन्थिनानै निमाहा बि। जुदि नोङो गावनि फेसखौ दिन्थिनानै निमाहा बिनो हाया आरो बिनिफ्राय गाज्रिसिन खैफोदाव गोग्लैगोन। गोबां इउटुबारफोरानो, गोबां मानसिफोरानो नोंखौ भिडिअ बानायनानै निमाहा बिजानो लुगैदों। नोङो 1 मिनिट 2 मिनिटनि भिडिअ बानायनानै नों निमाहा बि, अब्लानो जेबो नङा। खिन्थु माखासे बिथांखौ नलेज होनांगौ। नलेज होसेयावबो जुदि बिथाङा बे भिडिअ बिदि गाज्रि भिडिअ बानायोब्ला बेखौ जों गाज्रि एक्सन लानाय जागोन आरो। दा बिथाङा बिदि भिडिअ बानायनायखौ गार दिनैनिफ्राय, आरो भिउ मोननो थाखाय बेबायदि दा खालाम बा साबस्क्राइब मोननो थाखाय बिदि दा खालाम। साबस्क्राइबखौ नों मोनखागोन मोजां भिडिअ बानायब्लाबो। दिनैनिफ्राय बेबायदि भिडिअखौ बानायनायखौ गार आरो बिथाङा गावनि पेजखौ नुजानानै निमाहा बियो जेन, आं बेखौनो आसा खालामबाय। आरो बेखिनिखौनो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।